परबतजरानि लाइमोन गांखं आरो बिएसइउनि बानजायनाय गोलोम बोथोरनि प्रि कचिं फोरोंथाय मावबादा दिनै थुंगेबाय। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि टिपकाइ सेनियर सेकेन्डारियाव दिनै मोनथाम मावबादा जेरै मंगलजरा, काजिगाव आरो टिपकाइखौ लानानै गासै फोरोंथायनि फोरोंगिरि आरो फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ लानानै क्लजिं सेरेमनि खुंदों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा लोगोसे परबतजरा जिल्ला लाइमोन गांखं बिपिएफनि आफादगिरि अनसाद बसुमतारी, नेहाथारि जनक कसारी आरो मिरु सिडब्लिउसिनि नेहाथारि बिभीषण ब्रह्म आरो गोबां बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि नुजाथिनायजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरनि बाहागो लानायजों आरो प्रि कचिं लाग्रा फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय फोरोंगिरि मावबादानि दखरा मोनथामनि फोरोंनाया दिनै जोबनानै थाङो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै प्रहलाद ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। प्रग्रामा जाबाय जोङो गरम बन्द समावहाय बिटिसि ओनसोलाव गासै 200टा जोङो प्रि कचिं केम्प खुलिदोंमोन। बेनिनो दिनै माने क्लजिं सेरेमनि जों मैयानिफ्राय खालामदों आरो दिनै फोजोबजोबगोन मोनफ्रोमबो जोंनि जिल्लायाव। दा बेवहाय फैनानै जोंनि बे टिपकाइ सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आं गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना बेवहाय गोबांथार फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लादों, जोंनि समाज सिबियारि जोंनि फोरोंगुरुफोर दिनै बाहागो लादों आरो आसा खालामदों जे कचिंनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जायफ्रा मेट्रिक लिरगोन, हायार सेकेन्डारि फाइनाल लिरगोन, बिथांमोना एसेबाबो इमप्रुभ जादों आरो मोजां रिजाल्ट लाबोनो हागोन बेहा फोथायनाय दङ। आरो हाग्रामा महिलारि साननि उद्देश्यआ बेनो जे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गरम बन्द समाव जाहाथे फरायनायनिफ्राय जानगाराव थाया, कन्टिनिउटिया थाबाय थायो, लेखाजों सोमोन्दो थाबाय थायो, मोजां नाम्बार लानानै आनजाद उथ्रिनो हायो। बे उद्देश्यनो बे कचिंखौ होनाय जादोंमोन। जों टु साम एक्सटेन्ट जोङो बेवहाय साक्सेसफुल जाबाय होननानै दिनै बुंनो हायो। बे दिनै फोरोंगिरिफोरनो मा सुबिदा होदों नामा सार? दा बेवहाय जोङो फोरोंगिरि गोबां थिसनदों। दा बेवहाय टटेल बिटिसिआव जोङो खमाव 1000सो फोरोंगिरिफोरजों थिसनदों। दा बेवहाय जोङो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनो मोनसे बुरजा एमाउन्ट नङाबाबो जोङो बिथांमोननो एफा एफा रिनुमारेसन होनाय जादों। दा साबायखर जासियो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनो जोंनि खावलायनायखौ बिथांमोनहा मानिनानै दिनै जोंनि कचिं केम्पखौ साक्सेसफुल खालामना होबाय। बिनि थाखाय मेनि मेनि थेंक्स टु आवार टिचार्स एन्ड आवार प्रिन्सिपाल्स बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय।